बुंनानै लायदों इदिजोबो सिगाङाव भिडिअ इन्ट्र होनायावथ' नोंथांमोना निस्सय बुजि मोनखाबाय दा बे भिडिअ इन्ट्रआ जाहैबाय जों दाखालि बावैसो तामिलनाडुआव साथामसो हिन्जावसाफोरखौ हमना लायदोंमोन नङा होमबा बिदिनो खामानि मावनो खारखोमालांनाय दा नैबे भिडिअआव मोनसे थाखोमालांदोंमोन सरि बिनि थाखाय निमाहा बियो आं नोंथांमोननो दाखालि बावैनो होनांगौमोन आं होनो हादिया मानो होनना बुङोब्ला भिडिअखौ नागिरबाबो मोनाखैमोन आङो सिङाव थाखोमादोंमोन आरोना डिलेट अपसनावसो दंहैयोमोन दा मा होनना बुङो दा बे हिन्जावसाया माने फैनो गोसो गैथारामोन बेस्रा न'खरनि मानसिफ्रा माने न'आव फैबानो बुथारखागोन मागोन होननानै हिन्जावसाया हरनि समाव माने बुङै बुङै जोंनो खिथानानै गाबदों आरो जोंबो माखासे सोंनाय फिननाय खालामदोंमोन बिनि गेजेरजों जोङो गोबां खोथा बिदिनो मिथिनानैबो मोनदों माने गामिनि मानसिफ्रा माखासे आराव खालामदों जाहैदों माने बांगाल हौवाफोरजोंसो खारदों मादों होननानै दा बिनिखायनो हिन्जावसाया फैनो थाखाय जोबोर लाजिदोंमोन दा जोंनि मेन गुबै बाथ्राया बेसो जे बेफोरबायदि जोंहा बहाबा खारनाय मानायखौ जेबो मेगनजों नुवा खोनायानो जेबो प्रुफ गैयालासिनो सोरबा हौवाफोरजों सेंग्राफोरजों खारदों होननाय बेफोर जोबोद गिदिर गोरोन्थि जायो बेखायनो जों हथात करे डाइरेक्टलि बेफोरबायदि सन्देह लानो नाङा गथ'फ्रा बहा थांमारदों थांमाराखै बेफोरखौसो जोङो मोजाङै उदिस लानांगौ बिसोर जोंनि थाखाय दायथ' दा जानला मेनला नङैखौ नंगौ होननानै बरनाम खालामनाया बिराद गाज्रि गोरोन्थि होननानै आं सानो आरोना दा नोंथांमोननो आङो जिखुनु बे सिगांनि भिडिअ इन्ट्र'नि सिगां बे हिन्जावसाफोरनि सिगां आं मोनसे ससे गुसुं भिडिअ मोनसे क्लिप होनो नागिरदों बे जाहैबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंहाल सार नङा होमबा अशोक सिंहाल सारा बर्तमान गुवाहाटीयाव मन्थ्रि जाबाय नङा होमबा दै बिभागनि दा बे मन्थ्रिया माखासे खोथा बुंदों माने जिथुनाखि नोंथांमोना जि हायाव थाना मोनथाय अधिकार दङ बे अधिकारनि सायाव माने ज'है रायजो राजाफ्रा जमा जालायनानै खामानि मावोब्ला जाफुङो होननानै बिथाङा बुंदों दा आं बेखौनो सानदों आচ্ছা अशोक सिंहाल माननीय सार আপুনি মাটিৰ পাট্টা একো নকৰাকে আমি থাকা যিটোনাকি ট্ৰাইবেল এনমেণ্ট ব্লকত আমাৰ অধিকাৰ অলৰেডি আছে তাতো যদিও আমি কি থাকাটোতো থাকি আছে কিন্তু আপুনি কি কৈছে নিজৰ নিজৰ থাকা অধিকাৰত থাকিব পাৰে তো এইবিলাক চিয়'ৰ কিন্তু কি মোৰ মতে জানে না মোৰ মতে আপোনালোকে কি আমাক সদায় এনেকুৱা বুলি কয় মিঠা মিঠা কথা কৈ কিনি সদায় আমাক ফৰেষ্ট মাটিত ৰাখি থাকিব নেকি এই এফআরসি মাটিতে আমাক রাখি থাকিব নেকি আপোনালোকে কি আমাৰ কাৰণে বা আমাৰ যিটো মাটি ফৰেষ্ট ৰিজাৰ্ভত আছে এইবিলাক আপোনালোকে কি একশনীয়া বা কিবা এটা ম্যাদী পাট্টা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা নকৰে নেকি আৰু মই এটা কথা শুনি পাইছোঁ যে যিটো নাকি আমাৰ শোণিতপুৰ জিলা অৰ্থাৎ ঢেকিয়াজুলি বিশ্বনাথ তাতে যিটো বিটিআৰত সোমালেহে আপুনি বিটিআৰ সোমোৱাৰ পিছতে মাটিৰ কামটো কৰিব বুলি মই শুনি পাইছোঁ কিন্তু তাৰ আগত আপোনাৰ একো হেৰি নাই নেকি ইনডাইৰেক্ট বা ডাইৰেক্টলি আপুনি এইবিলাক কামটো কৰিব পৰা কিবা এটা ব্যৱস্থা নাই নেকি নিশ্চয় নোৱাৰে আপুনি নোৱাৰে মানে কৰিলে পাৰে কিন্তু আপোনালোকে নকৰে মই জানো আপোনাৰ বিষয় কিন্তু মই এ টু জেড আপোনাৰ কথা উল্লেখ নকৰোঁ আপুনি এই এক আখৰ দুই আখৰ বড়ো কথা কৈখিনি আপুনি মানে বড়োসকলক মানে মিঠা মিঠা কৈখিনি ফুচলাই ৰাখি থৈ আছে চ' এইটো আপোনালোকৰ কথা আপোনালোকে যিমান দিন থাকিব আমি বড়োসকলে কেতিয়াও মানে কিবা এটা উন্নতি কৰি ল'ব পাৰিব মই এইটো আশা কৰা নাই কিন্তু যিটো কৰি দিব পাৰে ধন্যবাদ দিম মই আপোনালোকক যিটো কৰি দেখাব লাগিব কিন্তু তাৰ লগতে नोंथांमोना बिदिब्ला अशोक सिंहाल सारा मा बाथ्रा बुंनो बेखौ नायनानै लादो ससे बिनि उनाव नोंथांमोननो बै सिगांनि भिडिअआव थागासिनो दङ मेन टपिकआव আলোচনা কৰিহে কাম কৰিব কিন্তু মানৱীয় দৃষ্টিভংগী মানুহ হিচাপে আপোনালোকৰ জীয়াই থকাৰ যিটো অধিকাৰ সেই অধিকাৰৰ লগত মই থাকিম আৰু ভাই হিচাপে থাকিম তাৰ ভতিজা হিচাপে থাকিম আৰু আপোনালোকৰ লগত থাকি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ যিটো দায়িত্ব সেইটো মই দা পাতি লৈছোঁ আৰু কথা কি दा नोंथांमोना धेकियाजुलि समस्तिनि MLA अशोक सिंहाला मा बाथ्रा बुङा नोंथांमोना निश्चय खोनानानै बुजि मोनखाबाय गोबां बिदिनो बिथाङा गोबाव समनिफ्रायनो माने 2016 सननिफ्रायनो जोंनि नर्थ धेकियाजुलियाव थानाय बर' सुबुंफोरखौ बा सनितपुर जिल्लानि बर' सुबुंफोरखौ बेफोरबायदिनो गोबां माखासे गोदै गोदै बाथ्रा बुंनानै थगायबोगासिनो दङ आरो थगायनानै दोनगासिनो दङ आरोखि ना नों दा बेखौ गोबां मानसियानो बुजिनो हायाखै एबा गोबां मानसिया बुजिनो मोनगासिनो दङ बिथाङा जाहैबाय बिजेपिनि सासे MLA नङा होमबा दा जाय हक जिखि दलनि MLA MPयानो थाया मानो जिखुनु बर' समाजनि थाखाय जौगानायनि खामानि मावोब्ला बेयाव बर'ल' खोथा गैया दै नर्थ धेकियाजुलियाव एसामिसानो जा आदिबासि सावथाल बङालि नेपालियानो जा बर'आनो जा बिभिन्न जाथि जनगोष्ठी दङ दा गासै बेफोरबायदिखौ लानानै माने बिथांमोना मोनफ्रोमबो हारि जौगाथायनि थाखाय बा मोनफ्रोमबो हारिनि डेभेलपमेन्टनि थाखाय एक्चुअलि एरिया ओनसोल डेभेलपमेन्टनि थाखाय जिल्ला डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावोबा बयबो गोजोननाय मोनो आरो बिथांमोनखौ बयबो माने
ज'यैनो लैहोर लैहोर हेफाजाब होनानै देरहाहोबाय थागोन दा बे बिथिंनि गेजेराव आं बांद्राय गोलावखौ बुंनो सानलिया नोंथांमोना निश्चय बुजिखागौ दानिया फैदो नोंथांमोना सिगाङाव भिडिअ इन्ट्र'खौ नुनायनि सायाव जिथुनाखि जोङो तामिलनाडुसिम दाखालिबावै साथाम हिन्जावसाखौ लायदोंमोन नङा होमबा आं दहायनो बुंखाबाय भिडिअ मोनसे थाखोमा लांदोंमोन लोगोफोर बिनि थाखाय आं दहायनो सरि बिखादों दाखालिनो होनांगौमोन नाथाय दिनैसो आं बोरैबा माने डिलेट अपसनाव नागिरनानै मोनफ्लांफिनबाय बे भिडिअखौ दा बेखायनो आं नोंथांमोननो लाना फैफिनदों आरोना हरनि समाव जोङो सासे हिन्जावसाखौ माने फैनो गोसो गैथारिखायाव जोङो सोंबाय थानायाव गथ'आ माने गाबै गाबै फोरमायदों जे आंखौ बुगोन मागोन थांबाथाय आंखौ बुथारखागोन होननानै दा साननो गोनां बाथ्राया बिसोर सोर बुथारगोन आरो सोर बुथारगौमोन बेखौ बिफायाबोथ' केरेलायावसो थाखायो लोगोसे न'खरावथ' बिमाया पेरालाइसिस बेमारजोंनो गोलैनानै दङ दा बिथांमोनखौ लोगोसे माखासे सिगां गाव फरायनाय स्कुलनि मास्टारफ्रा टिचारफ्रा दायथ' लानानै गथ'खौ बिहरदोंमोन थांलाय फैलाय गारि भारा खरसाखौ जों माबा मोनसे खालामसिगोन नोंथांमोना गथ'खौल' लाना फैथारनानै बिहरबाय बुंबाय दा बेजों लोगोसे दिनैसिमबो मोनफैखांनायनि उनाव नै सप्तासेनो जालांबाय ना माबा मोनसे उदिस लादों ना माबा मोनसे खबर लादों जेबो खबर गैया आरो दासिमबो गारि भारा एक फैसाबो माने बै जाय न'खरा दाख्लै नाम बुंदों नङा होमबा क्लियारेसनाव जाय न'खरा 70,000 खरसा खालामदोंमोन बिथांनि न'खराव माने दासिमबो थाइसेबो फैसा गारि भाराखौ खोलैफिननाय जायाखै आरोखि दा बेजों लोगोसे जोंनि खस्थ' खालामनायखौथ' बादानो दोनदों नोंथांमोना सिगाङावनो मिथिखाबाय गोबां खस्थ'नि गेजेरजों जों आसामसिम गथ'फोरखौ तामिलनाडुनिफ्राय लाना फैफिननो हादों दा बेखौबो आं मालांखौनो बुंदोंमोन जे गथ'फोरखौ लाबोनायनि थाखाय गाव गावनि न'आव थिसनफैफिननो हानायनि थाखाय नर्थ धेकियाजुलि ओनसोलनि XNDB इउनाइटेड फरामनि XNDB बिथांमोनखौ मान बावनो नागारै बिथांमोना असनमान खालामदों लासिंसिं खालामदों नैबेखौ जों जोबोर दुखु मोनदों आरोना गोसो गोरबोनिफ्राय दा बेफोरखौ जों बांद्राय बुंनानै लाबबो गैला जानानै थांखानाय बाथ्राखौ बुफुबाय थायोबा माने दुखु मोनलायनाय थायो गोसोआव माने आखेस थालायलायो बेखायनो आरो आखेस थानानै मा जानो जों बुंनांगौ बाथ्राखौसो बुंनो गोनां जादों नङा होमबा बाध्यतायाव जों बुंनो गोनां जायो मानोना सासे गथ'खौ लाबोनायाव बेसेबांबा दायथ' थायो जुदि जों गथ'खौ लाबोनायनि गेजेराव लामायाव माबा मोनसे जायोमोनब्ला बिथांमोना सोरनि सायाव रिस्कखौ खोलैगौमोन जोंनि सायावसो गासिबो दायखौ जाबसिनगौमोन नङा होमबा बेखायनो बिथांमोना बुजिनांगौ जे बिथांमोनाबो गोजाननिफ्राय लाबोनायनि खोथा गोबां रिस्कनि खोथा दङ होननानै बिथांमोना बुजिनांगौमोन आरोखि आरो दिनै बै न'खर बिमाया बुजिनो रोङाखै फोरोंगिरिफ्राथ' निस्सय बुजिथारनांगौमोन बै जिथुनाखि सान्देया ब्रह्म बे गथ'नि टिचारफ्रा अर्थात फोरोंगिरिफ्रा गावसोर दायथ' लानानै लेंहरनाय हिसाबाव बा बिहरनाय हिसाबाव निस्सय बुजिथारगौमोन आरोना दाबो माथो खालामबावनो आरो उफाय गैया जोङो बिदिनो मिलायनानै थानांसिगोन दा थेवब्लाबो आं आसा खालामो बै जाय बिथांजोआ गावनि एबा बे साथाम गथ'फोरनि मुङै जोंखौ हांख्रायनानै लांबाय जिथिया गथ'फोरखौ लायनो थाखाय नैबेयाव माने खरसा जानाय बे खरसाखौ जाहाथे मास्टारफ्रा बा टिचारफ्रा दायथ' लानाय हिसाबै माबा मोनसे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननो जेन खरसाखौ एसेबाबो सहाय होफिनो नैखौ आं रिकुवेस्ट खालामनानै आंनि बुंनांगौखौ एसेखिनियाव फोजोबबाय लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनानै बुजिनानै लानो हासिगोन नोंस्रा मादारखौ लोगो हमनानै फैदो बोरै थांनो आं गामियाव लाजिसिगोन माखौ लाजिनांगौ जाखो फैबाय लोगोजों आंखौबो लाबोफाबाय आंबो फैबाय गारबोआबा बुंबानो जाबाय माथो नों गावनो गोसो जाना फैनाय ना नोंखौ सोरबा लाबोनाय गोसो जाना फैदों आं गोसो जानानै नों दा माखौ थांनो लाजिदों जेनेबा लाजिथावनाथ' जेबो माबा गैया लाजिनांगौ मा बाथ्रा दं नों सिदा बुंहैदो आं गोसो जाना थांदोंमोन आदामोन लायदों दादिमोन लायदों आं फैदों रावबो लायदों माने मिथिला हमनानै लायदों मिथिजोबो आरे हमनानै लायदों थिगानो जाबाय जों नोंसोरखौ गाज्रि रेकर्डआव हमदों होननानै माबा मोनसे फोरमान होदों नामा नोंसोरखौथ' जों बिदि एलाव खालामाखैना सोरबा सेंग्राजों दंमोन सोरबा हौवाफोर दंमोन होननानै जों माबा मोनसे बुंदों नामा बै दाखालिनो बांगाल हौवाफोर दंमोन माबादों होननानै गामिनि मानसिफ्रा दा बिसोरो बुंदों जों नुफैयाखै नामा जों नुफैयाखै नामा जों नुफैदों नुफैयाखै जों दंना बांगाल हौवाजों ना हारसा हौवाजों ना बर' हौवाजों जों नुफैयाखै हा नोंसोर नुदों नुवाखै नोंसोर थानाय समाव सिङाव हाबलाङा मा भिडिअ लादों नालाय मबाइलखौ दंना गैया आंखौ एफाग्राब बिदि सानद्रायनांला दहायनिफ्राय मा मालायनि खोथा खोनासङा नोंसोर ना बेबो मालाय खोथा खोनासंना जिखुनु नों थौदो थौनानै जेनेबा नोंनि सैथो खामानि मावदोंब्ला नोंनि रावा सैथोब्ला फंनैसो बुजानायाव नों माबा मोनसे लस दं नामा इसोरासो दंना नोंजों
सोर बुनांगौ जाखो जेनेबा नोंस्रा फाजा लानायाव दंफैयोबा खोथा मोनसे जोंनाव कनफिउस दङ नोंसोर जुदि असैथो खामानिखौ मावदोंब्ला नोंसोर न'सिम थांनो गिगोन नोंसिनि नोंगौ नङा नोंसोर फोरमायनानै लाहैनो गिगोन जोंबो बुंबोगोन ना जों बुंहैगोन ना हाबनानै हनाय बुयैखौ जों बुंगोन ना जों दङ जोंहा पावार दंना बुंनायनि फार्स्ट टाइम खारजेनदों नोंसोर बायदि समाव खोनासं जोंबो फरायफुनाय समाव आंबो बिमा बिफा गारनानै गुबुन जायगायाव थांदों खारदों लायफिनजादों जों मानो फैदों बयबो जायो गोरोन्थिया बयहाबो जायो रावबो गैया दा नोंसोरो जेनेबा मालायनि माबानाय माबायाव हिनजावसा मानसि गरम जानानै फैबाय बै समनि बाथ्रा बुंनो थाङा दानि समाव हिनजावसा मानसिया खारोब्ला हौवासाजों खारदों होननानै सन्देह खालामो हौवासाफोर खारोबा हिनजावसा लाना खारदों होनना सन्देह खालामो बेखौ नोंसोर माथा माथाबो गैया नोंसिनि गोसोआ थिग दंब्ला नोंसोरो उजुर खालामो जेबो साननो जों खिन्थु 100% नैखौसो कनफिउस खालामगोन नों जुदि न'खरनि बाथ्राखौ गिनानै फसायना थायो जोंनि साननाया जाफुंबाय होननानैसो जों सानो बांसिन नों न'खरनि माबाखौ जेबो साननाङाथ' दा नै नोंनि मादारानो गाबबाय थादोंनो माथो सोर गाबा जानो बेबायदि खारखुमानायाव गाबबाय थादोंनो नों रायज्लायनांगौ फैयाखैबालाय रायज्लायना फैदों नों मादारजों मिथियानो नों माथो बेखौनोथ' नागिरफैलायनायसो नों मोजां जुदि न'आवनो नों खोन्थाबोनायबा आं बिदि थाहैनोसै कम्पानियाव बिदि मावहैनोसै आं थाला न'आव फरायला नों जुदि मोजां बुंबोनायब्लाथ' नोंस्रा मादाराबो गाबामोन ना नोंखौ नागिरामोन औ बेनिसो संना खावना होग्रा गैया बेमारिखौसो नों दा बरनामखौ गिदों ना न'आव थानायाव गिदों बयना बरनामा देरसिन ना होलायनानै सानलाय नों बरनामखौ गिदों ना न'आव थानायाव गिदों नों न'आव थांनायाथ' जेबो नङा नों न'आव थांबाय बरनामबो जाला नोंहा मा खोथाखौ दे नों थालांबाय ओइ सानैया थांगोन दा बे सानैया बरनामखौ मोना नामा बे सानैया बरनामखौ मोना गावनिखौल' सानबाय गावहा नों नोंनिखौल' सानबा जागोन ना नों थानानै लोगो लोगो आरो मा सानगोन माखासे खोथाया माने माबा जाजोबगोन ओंखायनो समान जाथों मा बरनामा नोंनाव बांसिन थाबावगोन अब्ला नों बै बांसिन उननि साइडआव नोंनि थाखाय बरनाम जाबाय थानायखौ नों लुबैयो ना बले गाबोन समाव नोंनि बरनामा जोबनायखौ नों लुबैयो फैफिननो हागोनब्रा नोंहा जुदि माबा गैयाबालाय इसेबां नोंनि जेनेबा नों माबाखौ लानानै जुदि निउस पर्टेलाव ओंखारदों नामा नों सोरखौ सोरबा हारसा हौवा बांगाल हौवाजों खारदों होननानै ओंखारदोंथ' फोसावाखैना होनबा माखौ गिदों गोरोन्थिया सोर जायो सोर जाया MA BA फरायथों मास्टारानो जाथों सासे डक्टरेटआनो जाथों इन्जिनियारानो जाथों मोनसे समाव बयबो गोरोन्थि जायो